फोरबोनियाव बरसा खालामग्राफोरहा मोजां बिथाइ दङ। गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। फै जोङो दसे सम फोरबोनि रावखौ खोनासंनि। बिनि सिगां आङो गोथार बाइबेलनिफ्राय फरायगोन। गितफोरनि बिलाइ 115 नम्बर 10 सारिखौ आङो फरायगोन। फरायनि जिसुनि मुङै। फोरबोखौ गिग्राफोर, नोंसोरो फोरबोनियाव बरसा खालामदो। बिनो बिसोरनि सहाय होग्रा आरो दाहाल। गोथार बाइबेला जोंनो मिथिहोदों फोरबोखौ गिग्राफोर, नोंसोरो फोरबोनियाव बरसा खालामदो होननानै बुंदों। जोंनि आखायाव गोबां मावनो गोनां खामानिफोर थानो हागौ। बे खामानिखौ जोङो मावफुंनो हानाय बादि फोरबोनियाव जोङो बरसा खालामनो नांगोन। जोंनि जिबनाव गोबां गोनांथिफोर, गोबां रोखोमनि समस्याफोर जोंनि जिबनाव थानो हागौ। नाथाय ख्रिस्टनि अनजाग्राफोर, गोथार बाइबेला जोंनो मिथिहोदों जोङो फोरबोनियाव बरसा खालामनो नांगोन। गासैबो खामानिखौ जोङो फोरबोनियाव फोथायनानै, फोरबोनियाव बरसा खालामनानै जोङो मावनो नांगोन। जायफोरा फोरबोनियाव फोथायनानै, फोरबोनियाव बरसा खालामनानै मावगोन, बाइबेला जोंनो मिथिहोदों फोरबोनियाव फोथायनानै बरसा खालामनानै मावग्राफोरहा मोजां बिथाइ दङ। ख्रिस्टनि अनजाग्राफोर, सासे उन्दै गथ'आ जेरै बिमा बिफानि सायाव बरसा खालामो, आसा खालामो, जोंबो फोरबोनियाव बेबायदि फोथायनायखौ दोननो नांगोन। फोरबोनियाव बरसा खालामनानै, फोरबोनियाव फोथायनानै जोङो जिउ खुंनो नांगोन। मानोना बाइबेलाव बुंदों फोरबोनियाव फोथायनानै बरसा खालामग्राफोरहा मोजां बिथाइ दङ। बिनिखायनो गितफोरनि बिलाइ 145 नम्बरनि 15 सारियाव बुंदों, बयनिबो मेगनफ्रा नोंनियाव नायदावो आरो नोङो बिसोरनो थिग समाव ओंखामखौ होयो। बेनिखायनो बे आयदायाव डेभिडना बुंदोंमोन, फोरबो, बयनिबो मेगनफ्रा नोंनिथिङै नायदावो आरो थिग समाव नोङो बिसोरनो नोङो जानायखौ होयो होननानै डेभिडना बुंदोंमोन। ख्रिस्टनि अनजाग्राफोर, दिनै नोंनि जिबनाव गोबां रोखोमनि समस्या, आनजादफोर थानो हागौ। थेवबो नोङो फोरबोनियाव बरसा खालामनानै, फोथायनानै नोङो जिउ खुङोब्ला थारैनो नांगौ समाव, थिग समाव फोरबोनि सहायखौ, हेफाजाबखौ नोङो मोननो हागौ। दिनै जायफोरा फोरबोनियाव फोथायनायखौ दोनगोन, फोरबोनियाव बरसा खालामगोन, बियो ओरैनो हलाय जाथारनाय नङा। नाथाय बाइबेला जोंनो मिथिहोदों थिग समाव, नांगौ समाव बियो फोरबोनिफ्राय हेफाजाबखौ मोनगोन आरो बिनि हेफाजाबा फोरबोनिफ्राय जागोन, फोरबोनिफ्राय मोनगोन। बाइबेला बेखौसो बुंदों। बेनिखायनो गितफोरनि बिलाइ 145 नम्बरनि 16 सारियाव बुंदों, नोङो गावनि आखाइ मुथिखौ खेवनानै गासै प्राण गोनांफोरनि हास्थायनायखौ फुरा खालाम। नाथाय बे आयदायाव डेभिडना बुंदोंमोन, फोरबो, नोङो गावनि आखाइ मुथिखौ खेवनानै गासै प्राण गोनांफोरनि इच्छाखौ फुरा खालामो होननानै डेभिडना बुंदोंमोन। बेनिखायनो बुंनो नागिरदों, नोङो दिनै फोरबोनियाव फोथायनानै, फोरबोनियाव नोङो बरसा खालामोब्ला नांगौ समाव, थिग समाव फोरबोआ नोंखौ हेफाजाब होगोन आरो नोङो थारैनो फोरबोनिफ्राय हेफाजाबखौ मोनगोन। बेनिखायनो ख्रिस्टनि अनजाग्राफोर, फै जोङो सानफ्रोमबो फोरबोनियाव फोथायनायखौ दोननानै, फोरबोनियाव बरसा खालामनानै जोङो थांनानै थानि। बे राव बुंनाय आरो खोनासंनाय जों बयखौबो बोर होथोंसै जिसुनि मुङै। आमेन।